बर' थुनलाइ आफादनि 12थि बोसोरारि जथुम्मानि साखाफाराया दिनै जाफुंसारनायनि महर मोनबाय बानजाय आफादनि दैदेननायाव जों आसा खालामदों गासै हाबाफारिफ्रा मोजाङै जाफुंसारगोन आरो हारि धोरोम राव सायख'लासेनो राजखान्थियारि फारागथि लाखियालासेनो बयबो बे जथुम्माव बाहागो लाफैगोनखौ जों बर' थुनलाइ आफादनिफ्राय हांख्रायदों। दा 23 फेब्रुवारि खालाराव क'क्राझार जिल्लानि थान्दै जथुम आरो क'क्राझार जिल्ला बर' थुनलाइ आफादनि गोदान मावफुं आफाद दानाय जागोन। बेनि उनावनो 24 फेब्रुवारि खालाराव गिबि थान्दै जथुम जोंना बर' थुनलाइ आफादनि जथुमगोन आरो बेहायनो गोदान मावसोमनि थाखाय गोदान आफादगिरि गोदान लेङाइ आफादगिरिफोर गुबुन गाहाय नेहाथारिजों लोगोसे गुबुन गुबुन बिबानगिरिफोरखौ सायख'नानै लागोन आरो बेनि उनाव नैथि सान 25 फेब्रुवारि खालाराव बर' थुनलाइ आफादनि बान्थाफोरखौ राननाय जागोन आरो बर' थुनलाइ आफादजों लोगोसे गुबुन गुबुन लिरगिरिफोरनि जि बिजाबफोर सेबखांनाय बे बिजाबफोरखौ बेखेवनाय जागोन आरो 26 फेब्रुवारि खालारखालि जोबथा सानखालि गेवलां मेल जागोन। बे गेवलां मेलाव भारतनि सासे मुंदांखा रादाबगिरि खौरांगिरि लिरगिरि अलुक मेहता बिथाङा गाहाय आलासि महरै बाहागो लागोन आरो बे जथुम्मायावनो मुंदांखा थुनलाइगिरि आलासि महरै गान्धी हिन्दुस्तानी साहित्य सभानिफ्राय प्रफेसर रमेश भारद्वाज आरो जोंनि बर'नि सानै पद्मश्री बान्था मोनगिरि गेदेमा थुनलाइगिरि डक्टर कामेश्वर ब्रह्म आरो डक्टर मंगल सिंह हाज'वारि बिथांमोना हांख्रायजानाय मख'जाथाव थुनलाइगिरि आलासि महरै बाहागो लागोन आरो गपिनाथ बरगयारि बर' थुनलाइ आफादनि बारग' आफादगिरि बिथाङा थांखिजानाय बुंथिगिरि आलासि महरै बाहागो लागोन आरो गुबुन गुबुन बोसोरफोरनि बायदिनो आसामनि गिबि मन्थ्रिया फैनानै बे गेवलां मेलखौ बेखेवनानै होफैगोन आरो बे जथुमावनो आसाम बिधान सभानि बुंथिगिरि बिस्वजित दैमारि मन्त्रि इउजि ब्रह्म बिटिआरनि चिफ प्रमद बर'जों लोगोसे गोबांथार बर'नि राजखान्थियारि दैदेनगिरिफ्राबो बाहागो लागोन मेलेमजिबिफ्राबो बाहागो लागोन। बेनिखायनो जों बर' थुनलाइ आफादनिफ्राय हांख्रायहरनो लुबैदों जे मोनबो राजखान्थियारि फारागथि लायालासेनो धोरोमारि एबा ओनसोलारि फारागथि लाखियालासेनो बेहाय फैनानै बे जथुमखौ जाफुंसार होनांगौ। मानोना बर' थुनलाइ आफादाल' ओरैबायदि मोनसे आफाद आरो बोसोरारि जथुम्मा जायो जेराव जोंनि गेजेराव धोरोम सायख'आलासे खामानि मावनायनि फारागथिखौ लाखियालासे एबा राजखान्थियारि सानथ्रिफोरखौ फारागथि लायालासेनो गासैबो बाहागोनि मानसिफ्रा फैनानै बेहाय बाहागो लानो हायो। बेनिखायनो आं बर' थुनलाइ आफादनि जानानै साफ्रोमबो बर' फिसाफोरखौ बे हाबाफारियाव बाहागो लाफैनो थाखाय खावलायहरनाय जाबाय। दिनै मुलुगनां बिमा राव सान आरो बे साननि गाहाम हामलायथिखौ आं गासैनिबोसिम जासिहरबाय आरो बर' राव थुनलाइया मुलुगनाङै गेवलांसार जाथोंसै बेखौ जों आसा खालामदों आरो साफ्रोमबो बर' फिसाफ्रा जाहाथे बे राव थुनलाइ जौगानाय आरो अनसायनायाव जेब्लायबो साखाफारा मदद होयो बेखौ आं खावलायबाय। आसा खालामदों फैबाय थानाय समाव बर' रावा मोनसे डिजिटाइज फर्माव आरो मुलुगनाङारि मान थाखोआव जौगानो हागोन।